दा जोंनि बर' समाजनि गेजेराव बर' हारिया खेबसे गोलैनांगौ नामा गोथौ हाखराव, अब्लानियासो जों सारि मोनगोन नामा, बुजिगोन नामा। खुलुमबाय। फै जों सोरखौ लानानै सरकार दामारगोन बिटिआरआव। भिडिअखौ मोजाङै खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। मैया मोनाबिलिनि समाव अन्थाइ खुबैलायनानै खर' गावलायदोंनो। खोनादोंना खोनायाखै नोंथांमोना? जियानो जा स्क्रिनाव नायनानै लाग्रो। सोरबाफोर एसामिस रोङाब्ला एसामिस गोरोंफोरनो देखाय बेवहाय मा लिरदों। इन्जिनखौबो जों सालायगोन, गारिखौबो जों सालायगोन। बेखौ सोर लिरदों आं मिथिला, नाथाय आङो मोनदों। दा बेखौ लानानै जोङो गोबां बाथ्रा सावरायगोन। दा जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां इउटुबार्सफोराबो सोरबाया गावबा गावनि मोजां मोननायखौ लाना, गावबा गावनि केन्डिडेटखौ लानानै, सोरबाया नांगोलनि जानानै ट्रेक्टरनिखौ रायो, सोरबाया ट्रेक्टरनि जानानै नांगोलनि कमि बेसिखौ खोन्थायो। दा बेफोरबायदि गोबां सोंखारिलायनाय जागासिनो दङ माखासे इउटुबार्सफोराबो। बेनिफ्राय दा गोजौनि अंकआ मा? गोजौनि अंकखौ नोंथांमोना सानगोना सानाखै? गावबा गावनि जायगा, गावबा गावनि नांलाय खमलायखौल' सानदों, नाथाय गोजौनि अंकखौ सानगोना सानाखै? स्क्रिनाव मा नुखो? इन्जिनखौबो जों सालायगोन, गारिखौबो जों सालायगोन। बेखौ नुनानै मा सानखो? आंथ' मामानि भिडिअसो खोनासङो, गुबुननिखौथ' आं खोनासङा। मामाया मा बुंफैगासिनो दङ, मामाया मा सानदों, आं बेखौसो खोनासङो। मामायाथ' जोबोर मोजां मोजां बाथ्रा बुंगासिनो दङ। दिनैनि दिनाव नांगोल आरो ट्रेक्टर लोगो जायोबाथ' जोबोर मोजांनि बाथ्रा। नाथाय बिथां मामाया मानि थाखाय बेखौ बुंदो, बेखौबो साननो गोनां। दा आंनि सोंथिया बेसो, आंनि साननाया गोरोन्थिबो जानो हागौ, आरो बेफोरबायदि जाथ'आबो जानो हागौ, आरो जानोबो हागौ। खोनासं, आं मैया आंनि फेमिलिनोबो आं बुंदो, बेबाराव गोजौआवथ' सरकार दंखायो ना, बिसोरखौ गारनानैथ' ससाव दा गासैबो बुङो लिडारफोरा जोंनिया बर'आ आं हारसिं सरकार दागोन, बेबो बुङो आं हारसिं सरकार दागोन, आरो बिसोरखौ सापर्ट खालामग्राफोराबो बुङो जों हारसिंनो देरहागोन, जों हारसिंनो सरकार दागोन। नाथाय गोजौआवबोथ' सरकार दोङो, दंना गैया? बे आंनि साननाय। बेनिफ्राय आंनि फेमिलिनो आं खोन्थादों, बर'आथ' बेफोरबायदि बाथ्रा बुंलायबाय थायो। बेनि गेजेराव जोंहा गोजौआव जाय सालायगासिनो दङ, बियो बुङो बर'फोरा खौसे जायोब्लाथ' मोजां। सोरबा एपिबि, सोरबा बिपिएफ, सोरबा इउपिपिएल, खौसे जाबाथ' जोबोर मोजांनि बाथ्रा। बिथाङा जोबोर मोजां बाथ्रा बुंबाय, नाथाय मानो बुंदो बेखौबो साननो गोनां। बेनिफ्राय आं बुंबाय, बेबाराव जोंनि बर' समाजनि रायजो राजाफोराबो गावबा गावनि दोलोखौ देरहाहोनो थाखाय, गावबा गावनिखौ बिटिआरनि सिएम खालामनो थाखाय गोबां नाजागासिनो दङ। नाथाय बेबाराव बेनिबो लगाय गेदेर खालामजोबनानै बिटिआरनि सिएमआ गुबुना जायोब्ला मा जागोन? आंनि सोंथि बे, आं साननायसो दै। गासैखौबो बेनिखौबो लाजोबबाय, नांगोलनिखौबो ट्रेक्टरनिखौबो बेनिखौबो लाजोबबाय। बेनिफ्राय मोनसेल' बानायबाय, बेनिफ्राय सिएम बिटिआरनि बेखौबो सोलायनानै होबाय। बेफोरबायदि जाथावो ना जाथावा? प्लिज अन्नानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव। आंनि सोंनाय बे, आंनि सोंनाय। दा जोङो गाहाय लेभेलाव बिराद गावबा गाव, नंना नङा? माखासे इउटुबार्सफोराबो गावनिखौ लानानै गोबां बाथ्रा बुङो। दा आंनि सोंनायनि एन्सारखौ प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। जोबनानै मोनसेल' खालामोब्ला मा खालामगोन? ना बेफोरबायदि जानो हाया? ना बेफोरबायदि जानो हायो? आरो जानो हाया बेफोरबायदिथ' जों बुंनो हानाय नङा। हागोन नामा? दिनैनि दिनाव गोजौनि अंकखौ जों मा मोनथिनो? नोंथांमोना मा सानो? गासैखौबो गारजोबनानै गुबुनखौ खालामना होयोब्ला, बिटिआरनि गुबुना जायोब्ला माबायदि जागोन? नोंथांमोना मा सानो? प्लिज नोंथांमोननि साननायखौ। आरो गोबाङानो गोबां सानथारनाय दङ, जोंनो देरहाथारगोन, जोंनिखौ जोंनो सिएम खालामथारगोन। गोबाङा सानो जोङो
बिथां प्रमद बर'खौनो बिटिआरनि CM खालामथारगोन खालामफिनथारगोन सोरबाया सानो जोङो हाग्रामाखौनो जोङो CM खालामगोन बिटिआरनि जों CM खालामफिनथारगोन बेफोरबायदि साननाय दङ गावबा गावनि गोसोआव नाथाय नोंथांमोननि साननाया जाफुंगोन ना जाफुङा जोंनि सिं लेभेलनि नांज्लाय खमलाया अन्थाइ खुबैनानै खर' गावलायनाया जाफुंगोन ना जाफुङा नोंथांमोना मोजाङै साननानै नाय बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव जों हारसिंनो सरकार दानो हामारथारगोन गासैखौबो गारजोबनानै गोजौआव थानाय सरकारखौ गारनानै जों हारसिंनो दाथारनो हागोन नोंथांमोना मा सानो ना ओरै बुथुमजोबनानै CM खौबो सोलायना होयोब्ला मा जागोन नोंथांमोना मा सानो आंथ' बिथां बिश्वजित दैमारी सारनि भिडिअ आरो जोंनि आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा बुङो आङो बिथांमोननि बाथ्राखौसो बांसिन खोनासङो दिनै जोंनि जायगायाव फैनानै माबायदि बाथ्रा बुङो मा खामानि मावनो नागिरदों माबायदि जस होगासिनो दङ पाब्लिकखौ आं बैसोरनिखौ खोनासङो बेनिफ्राय आङो नोंथांमोननियाव सोंथि खालामो नोंथांमोना मा सानो नोंथांमोना मा सानो सोर CM जामारगोन बेबाराव बिटिआरनि सोरखौ खालामगोन मैया मोनसे भिडिअ बुंदो मामाया दा थांखांनायफोरखौथ' नोंसोर नायजोबबाय नुजोबबाय सोर माबायदि खामानि मावदो बेबाराव उमुखखौ नायदो उमुगाखि जेनेबा बांसिन मोजां खामानि मावगोन खोमा दा नोंथांमोनाबो मा सानो जों दिनै हाग्रामानि सरकाराव हाग्रामाया माबायदि सालायदोंमोन बेखौ नुबाय प्रमदनि सरकाराव प्रमदआ माबायदि सालायदों जों बेखौबो नुबाय दा आरो गुबुना सालायोब्ला बेवहाय माबायदि जागोन जों बेखौबो नुगोन नोंथांमोना मा सानो सोरबा सासेयानो सालायबाय थानांगौ ना सोलायना नायोब्लासो जों बुजि मोनो दा बिटिआरनि CMआ सिगाङो हाग्रामाया सालायदोंमोन हाग्रामानिखौ बेनिफ्राय जोङो बिथां प्रमदनिखौबो नुबाय प्रमदआ माबायदि मावो जोङो सोलाय सोल' जाबाय थायोब्लासो जोङो बुजिना मोनो उमुगा माबायदिमोन नाथाय सोरबा सासेयानो मावबाय थायोब्ला जोङो बुजि मोननाय नङा नंना नङा सोरबा सासेयानो मोनसे गाद्दायाव जिरायनानै खामानि मावबाय थायोब्ला दा मोनसे जायगायाव सासे MCLAयानो बार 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 देरहाबाय थायोब्लाबो बे जायगायाव बेनिनो राज जाबाय थायोब्लाबो मा जोङो गुबुना माबायदि मावो गुबुननि खामानिया माबायदि जों बेखौ मिथिना मोना नंना नङा सोलाय सोल' जाबाय थायोब्ला मा जायो जोङो खामानिफोरखौबो मोनथिगोन दा बेफोरबायदिनो मामाया बुंदों बेबाराव नायलायदो सिगांनिफोराथ' फैयो जों इदि खालामगोन बिब्दि खालामगोन होनना बुंनानै थाङो बेबाराव गोदान मानसिखौ नायलायदो आङो फुल सापर्ट खालामगोन आं दं बेवहाय होननानै बाथ्रा बुंदो नोंथांमोना मा सानो सोलाय सोल' जानांगौ ना जानाङा ना सासेयानो थाबाय थानांगौ आरो फंसे बाथ्रा मानसिया जेब्ला गाब्र'यो गोलैयो अब्लासो बुजि मोनो दा जोंनियाबो बेफोरबायदिनो जाना दं नामा जेब्ला बर' समाजा मोजाङैनो गाब्र'गोन गोथौ हाखराव गोलैहैगोन अब्लानियासो मा बुजि मोनगोन नामा जोंनि नांज्लाय खमलाय बुलायनो नागिरनाय अन्थाइ खुबैनाय गारि बुख्रुबलायनाय जेब्ला बिराद गोथौ हाखराव समाजा गोलैहैगोन अब्लानियासो जोङो बुजि मोनगोन नामा मानसिया गाब्र'नो नांगौ गाब्र'योब्लासो मानसिया बुजि मोनो गोथौ हाखराव मानसिया जेब्ला गाब्र'गोन गोलैगोन सोरजोंबा नाख्लायजागोन सोरजोंबा थगायजागोन अब्लानियासो मानसिया बुजि मोनमारो अब्लानियासो गियान मोनो गोलैयाबा गाब्र'आब्ला थगायजायाब्ला जोख्लायजायाब्ला मानसिया बुजि मोना दा जोंनि बर' समाजनि गेजेराव बर' हारिया खेबसे गोलैनांगौ नामा गोथौ हाखराव अब्लानियासो जों सारि मोनगोन नामा बुजिगोन नामा दा नोंथांमोना मा सानो बेबाराव मा जागोन प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द